मुसलपुराव बाक्सा जिल्ला खुंथाया उदांस्रि सान फालिदों। हादोरनि 80थि उदांस्रि सानखौ मुसलपुर गोजौ गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै फालियो बाक्सा जिल्ला खुंथाया। बाक्सानि सदर मुसलपुराव बाक्सा जिल्ला खुंथाया हादोरनि 80थि उदांस्रि सानखौ दिनै मुसलपुर गोजौ गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै फालियो। फालिथायनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसि सरकारनि मावफुं सोद्रोमा आगुस्तास टिग्गा बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा हादोरनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो। फिरफिला बेरहोखांनायनि उनावनो उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बिथाङा बिबुंथि लाखियो। बिथांनि बिबुंथिनि उनावनो मार्च पास्ट दिन्थिफुंनाय जायो आरो बे मार्च पास्ट दिन्थिफुंनाय समाव पुलिस बिफाननि फायखि, एसएसपीनि फायखि आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लानानै मार्च पास्टखौ दिन्थिफुङो। लोगोसे हारिमु दिन्थिफुंनाय आयदायाव बागुरुम्बा मोसानाय, बिहु मोसानाय आरो गुबुन गुबुन हारिमु आयदाफोरखौ दिन्थिफुंनाय जायो। उदांस्रि सान फालिथायाव आलासि महरै बाहागो लायो एमएलए मनीश्वर ब्रह्म, एमसिएलए रिदीप कुमार डेका बिथाङा। लोगोसे बाक्सा जिल्ला बेंगिरि किमने चांसान, बाक्सा एसपी उज्जवल प्रतिम बरुवा आरो गुबुन गुबुन बिफाननि बिबानारिफोरा आरो गोबां फरायसा फरायसुलिफोरा बे उदांस्रि सान फालिथायाव बाहागो लायो।